दिनै जों सोलोंगोन खायसे इंराजि सोदोब आरो बेनि रिंसारथि आरो ओंथि English words and pronunciation and their meaning and their uses. दे बिदिब्ला जों फरायदिनि GOOD गुड माने मोजां राम इज ए गुड बय रामा सासे मोजां गथ' गुड बय माने मोजां गथ' BEAUTIFUL बिउटिफुल माने समायना रज इज बिउटिफुल गलाब बिबारा समायना रज माने गलाब बिबार BIG बिग माने गेदेर I saw a big tiger आं मासे गेदेर मोसा नुदोंमोन I saw माने आं नुदोंमोन a big tiger माने मासे गेदेर मोसा TALL tall माने गोजौ The tree is very tall बिफाङा जोबोद गोजौ very tall माने जोबोद गोजौखौ फोरमायदों STRONG strong माने गोख्रों राखेब is a strong wrestler राखेबा सासे गोख्रों खमलायग्रा a strong wrestler माने सासे गोख्रों खमलायग्राखौ फोरमायदों FATHER father माने बिफा एबा आफा My father is a farmer आंनि आफाया सासे आबादारि My father माने आंनि आफा farmer माने आबादारि MOTHER mother माने बिमा एबा आइ Mother loves me very much आइया आंखौ जोबोद अनो loves माने अनो very much माने जोबोदखौ फोरमायदों BROTHER brother माने बिदा एबा फंबाय राजु is my younger brother राजुआ आंनि फंबाय younger brother माने फंबाय elder brother माने बिदा जायो SISTER sister माने बिब' एबा बिनानाव हाम्फे is her elder sister हाम्फेया बिनि बिब' her elder sister माने बिनि बिब' younger sister बा बिनानाव जायो ELEPHANT elephant माने मैदेर The elephant has a trunk मैदेरहा सुन्दाय मोनसे दं trunk माने सुन्दाय LION lion माने सिंह The lion eats meat सिंहआ बेदर जायो meat माने बेदरखौ फोरमायदों PEACOCK peacock माने दावराय The peacock can fly दावराया बिरनो हायो can fly माने बिरनो हायो होनना फोरमायदों DEER deer माने मै The deer eats grass मैया गांसो जायो grass माने गांसोखौ फोरमायदों VULTURE vulture माने सिगुन The vulture eats carrion सिगुना गोथै जिबनि बेदर जायो carrion माने गोथै जिबनि बेदर RUN run माने खारनाय They are running बिसोरो खारदों They are माने बिसोरो running माने खारदों DANCE dance माने मोसानाय We shall dance जों मोसागोन We माने जों dance माने मोसानायखौ फोरमायदों PLAY play माने गेलेनाय I shall play football tomorrow आं गाबोन जोलुर गेलेगोन I shall play माने आं गेलेगोन football माने जोलुर tomorrow माने गाबोनखौ फोरमायदों
EAT eat माने जानाय The monkey is eating a banana मोख्राया थालिर थाइसे जादों The monkey माने मोख्रा eating माने जादों a banana माने थालिर थाइसेखौ फोरमायदों READ read माने फरायनाय She has read a poem बियो दोंसे खन्थाइ फरायबाय She has read माने बियो फरायबाय A poem माने दोंसे खन्थाइखौ फोरमायदों दिनैनि सोलोंनो गोनां आयदाया एसेयावनो जोबथ'बाय फरायनायाव बाहागो लानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरबाय सानफ्रोमबो बिदिनो फरायबाय था लिरबाय था अब्लानो थाबैनो इंराजिखौबो रोंगोन गोजोन्थों